जोंनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आनो इसोर। आंनि साननायावथ' नैबे जोंनिया प्रमद सारखौनो आङो मोजाङै एकदम सानदों आरो बेखौनो जोंनिया बेनो इसोर बायदि आरो बिनि अननायावसो जोङो दा सफैनाय बायदि जादों नालाय। गोबाव बोसोर समनि उनाव प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी बिथांमोनखौ नुनानै न'नि सुबुङानो फैनाय बादि मोनदों। जोबोद गोजोननाय मोजां गोजोननाय मोनदों आरो गावनिनो बिटिआरनि चिफ सारानो फेरेंगा साराबो थांनानै न'नि मानसियानो फैनाय बायदि एकदम गावनिनो हारिनि न'नि मानसियानो फैनाय बायदि नुनानै बे जोबोद गोजोननाय मोनदों आरो। आं न' फारसे फैफिननो मोनगोन होनना सानाखैमोन, नाथाय अब्लाबो आंहा मिजिं दंमोन जे सानसे समाव माबा मोनसे जागोन होनना। जों सानोमोन जेबो गनायनिथ' जेबो रुफायानो गैयामोन, गनायनि जेबो माबाया कर्टआवबो जोंखौ लांनाया बोसोरसेयाव खेबसे बोसोरथामनि उनावसो बदिमनिखौ ओंखारदों आरो। आथिं आखाइ लहा गाननानै जानायाबो बिराद खस्थ', उन्दुनायाबो बिराद खस्थ'मोन आरो जोंनिया। बे बाथ्राखौनो बुंदों बावैसो सिगां भुटान हादरनि जोबथेसालियाव 8 बोसोर थानानै उदां जाबोनाय बारग' एनडिएफबि जिबन बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथां जिबन बसुमतारीया गोबां बाथ्रा फोरमायबावदों। बिथाङा फोरमायदों दि न'खरनि सुबुंफ्रा आंखौ रुंसारि जाबाय होननासो सानजोब्बायमोन। न'खरनि मानसिफ्रा आंखौ गोलाव बोसोर उनाव गिबि खेब नुनानै मोखां सोमसोम जानानै बबाव थैनानै दंहैयोमोन नों होनना बुंदोंमोन। गावनि न'नि मानसि सफैफिननानै लोगो मोनलायनानै गाबगु खुबगु जाजोबदों, गासिबो थैबायसो सानदोंमोन, बेफोरबायदि सानदोंमोन आरो। आइ आफा बिदा फंबायफ्राबो बबे जायगायाव बिदि दंहैयोमोन बिदि आरो। 3 बोसोरनि उनावसो जोंनि आथिं आखाइनि लहाखौ खुलिजोबनानै होदोंमोन। गोजां बोथोराव उन्दुनाय समावबो जोबोद खस्थ' मोनोमोन आरो जोंखौ आफादनि मानसि होनना मिथिनानै जोबोद खस्थ' होदों होननानै फोरमायदों बिथां जिबन बसुमतारीया। थारैनो बिटिआर सरकारनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों थांनाय 20 सेप्तेम्बराव साद' एक्स एनडिएफबिफ्रा भुटान हादरनि जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हाबाय। थारैनो बियो बिटिआर सरकारनि मोनसे जाफुंसारनाय। बर' हारिनि थाखाय हाथियार लाना दावहा नांबोनाय साद' दावहारुफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हानाया मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आङो जाहैबाय काजलगाव सान्थिपारानि आङो 2016 मार्चनि मार्चआव एरेस्ट खालामदोंमोन आंखौ उदां किडनेपिं केसाव हमदोंमोन। हमनानै ओजों आसाम पुलिसा भुटान पुलिसनि आखायाव हेन्ड अभार खालामनानै दैथायहरदोंमोन। कन्टेक्ट जेबो गैयामोन न'खरनि मानसिजों। जोङो बेसेबांबा 3 बोसोरा जोंखौ एकदम आन्डारग्राउन्ड बायदिसो खालामनानै दोन्दोंमोन। जों जेबो कन्टेक्ट गैयामोन आरो न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयामोन। जों सानोमोन जेबो गनायनिथ' जेबो रुफायानो गैयामोन, गनायनि जेबो माबाया कर्टआवबो जोंखौ लांनाया बोसोरसेयाव खेबसे बोसोरथामनि उनावसो बदिमनिखौ ओंखारदों आरो। आथिं आखाइ लहा गाननानै जानायाबो बिराद खस्थ', उन्दुनायाबो बिराद खस्थ'मोन आरो जोंनिया थानायानो। जानाय बिराद खस्थ'मोन भुटान जेलाव आरो बिदिमोन आरो। गैया जेबो मोनाखै बेफोरबायदि। गावसिनि आयेन दोननाय जादों बिदि आरो। गावसिनि गोसोआव बिराद बिटिआरनि दा मा होनोमोनलाय बेयो जोंनि चिफ सारा प्रमद बर'आ जोंखौ गावसोरनो नाजानानै गावसोरनो लाना फैबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो दा जोबोद मोजां गोजोननाय मोनदों आरो। गावनिनो बिटिआरनि चिफ सारानो फेरेंगा साराबो थांनानै न'नि मानसियानो फैनाय बायदि एकदम गावनिनो हारिनि न'नि मानसियानो फैनाय बायदि नुनानै बे जोबोद गोजोननाय मोनदों आरो। गावनि न'नि मानसि सफैफिननानै लोगो मोनलायनानै गाबगु खुबगु जाजोबदों, गासिबो थैबायसो सानदोंमोन, बेफोरबायदि सानदोंमोन आरो। आइ आफा बिदा फंबायफ्राबो बबे जायगायाव बिदि दंहैयोमन बिदि आरो। गैयामोन न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयाबासिनो थादोंमोन आरो। लोगो नुफिननानैसो
नुफिननानैसो औ नोंथाङा गाव सानदोंमोन नामा सानदोंमोन जे औ गोनां जेबो सानाखैमोन बेफोरबायदि मिजिङालाय दंमोन एसे एसे सानसे समाव माबा मोनसे जागोन बेफोरबायदि मिजिङालाय दंमोन जाफुङाखैमोन आरो दाथ' जोबोद मोजाङैनो जाजोब्बाय सिगाङावथ' जेबोआनो गैयामोन बिटिआरनि माबायाव दाथ' जोबोद मोजां सोलायजोब्बाय जायगाफ्रानो जायगाफोरा औ सोलायजोब्बाय क'क्राझाराव दा सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि नुफैबाय जोबोद मोजां गोसोआव बिराद खुसि मोनदों आरो दा आंबो लोगोफोरखौ लोगो मोननानै जोबोद खुसि आरो बिसोरबो मोजाङैनो खुसि मोनजोबदों आरो गासिबो जोबथिसालियाव जोङो गासै 6 जन दंमोन हजोंहाय भुटानाव औ दा बर'फोर दङ दस्रा केसाव दङ आरो जोंनि बायदि केसाव गैया आरो जोंनि गुबुन केसाव दङ आरो जोंनि आफादनि केसाव गैया आरो आफादनि केसाव गैया बेक्तिगत औ माखासे केसाव दङ आरो ओंखामा ओरैबायदि फुङाव आथानि माबा थुफा होनो बिसिनि गंगारफ्रा थुफा होयो बेनिफ्राय लान्सआव 12 बाजियाव ओंखाम होयो आरो औ ओंखाम ओमफ्राय दाल होयो आरो हराव होयो खेबसे हरावबो ओंखामानो होयो नोंथांमोना फुङाव ओरैनो ब्रेकफास्ट सानसुआव हराव होबाय नाथाय ओंखामखौनो जानो हाया हजोंनिया मा होनो जोगोनार ओंख्रि संना होयो एकदम जानो हाया माबा थिम्बुर होननाय होयो भुटानाव थिम्बुर होननायखौ लुना होयो जानो हाया गोसानि थाखायनो बिदि जादों आरो लुनानै औ थावआबो गोजौआव ओरैनो दैया एसे गोदौबा थाव एसे होनानै फिदिंनानै बेखौनो जायाबा जा जायाबा था बिदि आरो औ मोनफिना बेफोरबायदि गैया खेबसेल' आरो औ मोनफिना बिदिमोन आरो बेदरा जोङो ओरैनो मास मोननैयाव खेबसे होयो बिसिनि जादाथ' आरो गंगारफ्राथ' गेसावसो जायो बेदर नाफोर होनबाबो फेसेवनानैसो जायो जोंथ' जानो हायामोन ना गोरान मास मोनसेयाव बिदिनो होयोमोन नालाय ना गोरान संजायोमोन आरो जोङो बिदि खालामोमोन आरो संनानै जानो हानाय राहाथ' दंमोन हजोंहाय नाथाय जोंखौ 3 बोसोरसिमा संनानै जानाय बिदि राहा होआखै आरो 3 बोसोरनि उनावसो जोंखौ आथिं आखाइ लहा खुलिजोबनानैसो एसे संनानै जानो हानाय राहा होदों आरो बिसोर बाजार खालामोबा गावसिनिनो पुलिसनि मानसिनो हजोंनो बिसोरनो बाजार खालामना होफैयोमोन आरो माब्लाबाबो नोंथांमोनखौ बाहेरायाव लाङामोन जोंखौ बिदि लाङामोन जोंखौ हजोंनि गावसिनि भाषा नेपालफोर दङ भुटाननि नेपालफोरनि रायज्लायदों आरो जोंबो नेपाल रोङामोन रोंनाया एसे उनाव मास मोननै मोनथामनि उनाव रोंलांदों आरो बिसिनि भाषा औ दा रोंगोना रोङा दा भुटाननि भाषाखौ रायज्लायनो रोंजोबसै आरो ओंखाम जा होनो थ' जायोब' बिदि होनो आरो ओंखाम जाखांबाय नामा माजा होनोबा जायाखै बेफोरबायदि होनो आरो बे रावखौ बिसोरजोंनो गावसिनि मानसिजोंनो रायज्लायनानै रोंदों आरो जोङो आनना गामसि आनि जेलना सार'जिस' गामसि बिदि होनो आरो बिसिनि भाषानि 700 बिदि दंमोन आरो 700सिम दंमोन जों औ बे उन्दुनाया बिदिनो ब्लक दं आरो जेल सिङावनो ब्लक गावबा गाव जि बना उन्दुयो आरो बेयावनो रुम मोनसेयाव 8 जन बिदि दंमोन आरो 8 जन औ बिदिमोन आरो जों खथा मोनसेयाव 8 जन खरै दोनोमोन आरो जोंखौ गोजां बोथोरावथ' जोबोद खस्थ' दाबो बिराद गुसुना हजोंहायथ' थिम्फुआव बिराद गुसु आरो जिफ्रा होयो आरो बेनिफ्राय लोगोफोरनिफ्राय एसे बिनानै एडजास्ट खालामनानै थायोमोन आरो जोङो ज' बिदि खालाम फिल्डआव बोसोरथामनि उनाव एसे बिदिनो गेम एरि गेलेनायनि चान्स होदों आरो जोंखौबो बाहेरायाव बिदिनो वालनि सिङावनो बाउन्डारि सिङावनो बिदि भलिबल एरि गेलेनायनि चान्स होदों आरो उनाव औ होदोंमोन आरो बिदिमोन नै दा सफैनानै औ दा न'आव सफैबाय हरावसो सफैनाय जादों नालाय हराव 8थायाव ओमफ्राय फुङाव लोगो मोननानै एकदम लोगोफ्राबो एकदम मोखां सोम जाजोबदों आरो गासिबो न'खरनि मानसिफ्राबो बिदि जाजोबदों आरो गासिबो आदैमोन आमाइमोनाबो नुनानै सफैफिनबाय बबे जायगायाव थैनानै दंहैयोमोन बिदि होननानै बुंदों आरो आंखौ बिदि जादों आरो माने बिराद न'खरनि सुबुंफोरा जिउ गैला बिदि सानदोंमोन आरो बिटिआर रेकर्डखौ जेबो मिथियामोन जोङो निउस जेबो नुवामोन ना नुवामोन नालाय जेबो मिथियामोन आरो बे बिटिआरनि मा बोरै जाखो जेबो मिथियामोन आरो जों सिङाव हजोंहाय नायो जोङो ओरैनो भुटाननि गंगार बिदिनो नायलाबायो आरो जोङो हजों टिभि गावसिनि कालसार बिदि इण्डियानि मोनसेबो बिदि नुवामोन ससियेल मिडिया फेसबुक गैयामोन बाहायनो मोना जोंखौथ' जोबोद खस्थ' होदोंना जोंखौ बिदि आफादनि मानसिना आल्फा बड' होनो बिसोरथ' हजों भुटानाव जोबोद टर्चारबो खालामदों फार्स्टआवथ' माने माबा मिथिनानै औ जोबोद टर्चारबो खालामदों जोंखौथ' बोसोरथामा टर्चारानो खालामदों जोंखौ बिरादनो बिदिथ' जेबो रायलायाखै
रायलायाखैमोन आरो बेफोरबायदि रायज्लायाखैमोन जेबो रायलायाखैमोन आरो आंनि साननायावथ' नैबे जोंनिया प्रमद सारखौनो आङो मोजाङै एकदम सानदों आरो बेखौनो जोंनिया बेनो इसोर बायदि आरो बिनि अननायावसो जोङो दा सफैनाय बायदि जादों नालाय बेखौनो आरो